खुलुमबाय दिनै इन्ट्र' भिडिअ'आव नोंथांमोना माखासे प्रमद बर'नि जाख्ल'नाय जाख्ल'नायनि सायाव खोनासंनो मोनगोन नोंथांमोना जोबजासिम खोनासंग्रोदो बेनि उनाव सावरायगोन नै प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों बे थाखाजों जों बानायगासिनो दं हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयाव खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल' माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थिपकायाव दङ पलिटेकनिक बेबो प्रमद बर'आनो बेहाय जानांगौ होननानै माने थिक खालामनानै गालांखानायखा खिन्थु फैसा गैयामोन खोथाखौल' बुंदों बियो माजों मावगोन दा जोङो बिथांनि बे थिक खालामनायखौ जोङो सनमान होदों सनमान होनानै बिनि सायाव जे थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों आरो आयुष्मान हस्पिटाल दङ बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट खोब मोजां प्रजेक्ट बेखौबो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बिनि थाखायबो थाखाया सेंसन जाबाय टेन्डारबो अलरेडि प्रसेसआव दङ दा बेबायदिनो जोंहा प्रमद बर'आ माखासे थाखाखौ जास्लाबलांनो हायैयाव जोङो माखासे खामानि मावनो आखायाव लादों दा टटेल अन्तत 700 कौटिनि बारा प्रमद बर'आ माने फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै माने बियो हायोबा जागौमोन जास्लाबलांसो हायाखै दा बे थाखाजों जों खामानि मावगासिनो दं खोनानो मोनबाय बिथां प्रमद बर'आ सासे माबादि लिडार हाग्रामा महिलारी सारनि खुगानिफ्राय मानाव गेदेर चिफ अफ बिटिसि बिथांनिफ्राय बुजिनानै लादो नोंथांमोना आरो नेक्स्टआव इउपिपिएल दोलोआ एमएलए इलेक्सनाव गोबां नाजादों बिराद खामानि मावनानै देरहाहोनो नाजादों होननानै आइटि सेलफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों बिपिएफ दोलोआ जेबो खामानि मावनो हायाखै बिथांमोनखौ एमएलएआव सासे देरहाहोनाङा होननाय नाथाय माबेजों खोथायाथ' फैदों खुगायाथ' दामदों नाथाय माबेजों मबे एंगेलजों बिथांमोना देरहानायनि लामाखौ लागोन ना बिथांमोननि आखायाव इएम दं ना पावार दं ना फैसा दं ना रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना गथि गथि खामानि मावना होदों ना सेनसन खालामनानै होदों बै समाव बिटिसि सेक्रेटारियेटआ प्रमद बर' बिथाङा जेब्ला बिटिआरनि सिएम जादोंमोन बे समाव सेक्रेटारियेटआव पास लायोमोन हाबनायाव बे पास लानायाव बिपिएफनि रायजो राजाफ्रा हाबनो मोनामोन बिथांमोना बेक जाफिननो गोनां जायोमोन दिनै मोनसे सेक्रेटारियेटआवबो बिपिएफ इउपिपिएल कंग्रेस बिजेपि थायो बे मोनसे गभर्नमेन्टनि अनुस्थान जिरायग्रा मासिगिरिया गोदान गोदान जानो हागौ नै फैयो नै थाङो नाथाय मासियाथ' बे मोनसेयानो अफिसाथ' बे मोनसेयानो बयहाबो आलादा आलादा खामानिल' पार्टी इस्यु थानाय खामानिल' नङा आलादा आलादा खामानि लानानै बाव थाङो बेवहाय बिपिएफ दोलोनि रायजो राजाफोरखौ सापर्टार्सफोरखौ अनासिथा बिथांमोना मान सनमान होआखै जायगायाव अपमान होदों हाबनो मोनाखै फैफिननांदों आरो हाबनानै खामानि मावबाबो सै खालामदों एकदमबारे जेबो रेसपन्स होआखै बे फुरा बे प्रुफ जाखानाय बे माखासे खोथाया बे प्रुफ जाखानाय बे नंखाय नङा दाबो सिसिटिभि फुटेजाव नायोब्ला नुनो मोनगोन बबेबा रुमफ्राव इएम बिथांमोननिफोरजों रायलायनायखौ नाथाय दिनै हाग्रामा महिलारी बिथाङा चिफ जाखांनायनि उनाव दोहौ जादों सुबुंनि बानाया फैफिनदों रायजो राजाफ्रा मोखां गेवलां जादों खुसिनि दोहौ बोहैदों अर्थनैतिक बेबस्थाया आवगायदों 5 बोसोर सिएम जानानै प्रमद बर' बिथाङा गेस्ट हाउस मोनसेखौनो लुनो हायाखै इनस्टिटिउट मोनसे लाबोनो हायाखै बेयो बिथांनि थाखाय लासिंसिं बाथ्रा आरो बेखौ लानानैनो बिथाङा दामथिंबाय थायो गाव जे सान्ति समन्वय लाबोदों होननानै दिनै सान्ति आरो समन्वयआव अर्थनैतिक बेबस्था गैयाब्ला मा मिनिं दं न'खराव जुदि माइरं खेन्दासे गैयाब्ला न'खराव जुदि अर्थनैतिक बेबस्थाया रांखान्थि बेबस्थाया जुदि गैयाब्ला सान्थिल' थानानै सान्थि जागोन गोजौआव सोरबा सासेया सान्थि जागोन फरायग्राया फरायग्रानि फैसा मोननाय बोराइया बोराइनि फैसा मोननाय बुरिया बुरिनि फैसा मोननाय अमेनफोरनि फैसा मोननाय इयुथआ इयुथनि स्किल गोनाङा स्किल गोनांनि बेफोरबायदि सिस्टेमखौ प्रमद बर' बिथाङा मिशन भिजन होन्दोंमोनब्ला मानो बिथांनि शासन समाव बान्ना होनो हायाखै प्रमद बर' ডাঙৰীয়া আপোনাৰ নিজৰ শাসনকাল হত তেনেকুৱা ধৰণৰ সিস্টেমটো কিয় আনিব পৰা নাই কিন্তু আজি চাও
हाग्रामा महिलारी डांगरिया शिव हुआर पिছত तेनेकुवा सिस्टेम तो बास बे जागासिनो दङ सोलियासै तो आपनालोके अकले देखिबोले फायसे नुगासिनो दङ आरो जागोन जानायनि थाखाय सम थायो रायजो राजाफोर नोंथांमोना मा भिउ होयो बेनि सायाव कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर थेंक इउ भेरि माच फर वाचिं